नोंथांमोनखौ आरोबाव खनसेयाव बे आंनि ब्रेन्डेन ब्लग सिरियेलाव बरायबावनाय जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअनि गेजेरजों आङो दायो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान ब्लग लानानै फैदों लोगोफोर आरो दिनैनि ब्लगआनो जादों मोनसे फिल्म प्रडाक्शननि सायाव आं बाथ्रा बुंनो सानो लोगोफोर बे फिल्मानो जादों माने दाखा जोमै आरो माने दाखा जोमैनि फिल्मनि सायाव दायो एकदम माने सोलिगासिनो दं ना भाइराल जागासिनो दं आरो दायो माने फेमास आरोना दायो दाखा जोमै फिल्मा ओमफ्राय दा बे दाखा जोमै फिल्मनि सायाव आं फंनैसो बुंनो सानदों माने बे दाखा जोमै फिल्मखौ जाय बिथाङा दिहुनदों जाय मालिक ना बे दाखा जोमै फिल्मनि मालिक बिथाङा दुखु फोरमायदों माने दुखु फोरमायदों होनब्ला माने मा होनो फिल्म मोनसे दिहुननायाव फैसा नङाब्ला जाया नालाय माने फिल्मावहाय सोर बायदिखौ मानसिखौ लायो जेनेबा सोरबा सासे एक्ट्रेस जेनेबा मनालिसा बिनानाव आरो आदा लिंसारमोन दङ ओमफ्राय बिसोरखौ आरो बेकग्राउन्डफ्राव जेसेबांनाखि फिल्माव नुनाय मानसिफोरखौहाय बायनांगौ जायो नालाय फैसा होनानैसो मावो नालाय बेफोरखौ फिल्मखौ दिहुनो जुदि मुलफोरखौनो बे फिल्म दिहुननाय समावहाय जेसेबांनाखि फैसा खारदों बे मुलाखौनो मोना नालाय दुखु फोरमायखागोन एबा रागा जोंथावथावनो आरोना रागा जोंथावखाबो माने सोरबा सोरबा बे गोरलै गोरलै इउटुबार्सफ्रा मिन्थिया नालाय गोदान गोदानफ्रा माने जानला मोनला जेनेबा आं भिडिअ बानायदों आंनिखौबो बियो डाउनलड खालामनानै आपलड खालामनो हागौ आरो गावसोरनि चेनेलाव बिदि आरो माने बिथाङा दा गोबां मानसिफोरनो कपिराइट स्ट्राइकबो हरदों होनदों माने कपिराइट स्ट्राइक हरनालाबो जाया सोर साबसिनथ' वार्निं हरनाय ना रिमुभ खालामो थोनलाबो रिमुभ खालामखानाय नङा बे मानसिफ्रा माने सोरबा बांसिनानो इमेलखौनो नायखाया बे दा बिथाङा दुखु फोरमायदों दा नायदो नोंसोरो भिडिअखौ लोगोफोर आं क्लिप दिन्थिनो बिथाङानो पारमिसन होखादों माने भिडिअखौ आपलड खालामनो हागोन होननानैहाय बिथाङा लाइभ होदोंमोन मैयाहाय ओमफ्राय दा आं आपलड खालामबाय नोंथांमोननो दिन्थिनो थाखायहाय मैयानो लाइभ होदोंमोन आं मैयानो नायदोंमोन फंबायनिखौहाय होमब्लाबो आं बिथांनि भिडिअखौ आपलड खालामाखै माने 24 आवार्सनि उनावहाय आं भिडिअखौ आपलड खालामनाय जाबाय नायदो लोगोफोर नोंथांमोना ओमफ्राय बिथांमोननि फिल्म प्रडाक्शननि नेमानो जाहैबाय एसबि CINE प्रडाक्शन नोंसोरो नुखाबायबो जानो हागौ नायखायो जानो हागौ मालाबाफोर बिथांमोननि फिल्मखौ आरो गोबाङानो नायखायो बिथांमोना फिल्मखौ दिहुनबाय थाखायो होमबा जों थांनोसै एसबि CINE प्रडाक्शनावहाय बिथांनि लाइभआव थांगोन जोङो लाइभ होनायाव मैयाहाय हगारनायावहाय जोबजासे नायलां लोगोफोर नायाबा बुजिनाय नङा माने सोरबा सोरबा गोबाङानो माने स्किप खालाम नायो दैमा बायदि लैथो बायदि जिखुनु आंना देहा थिग गैया उन्दुनाय गैया सानथामसै फासथायाव उन्दुयो 9टायाव सिखारो 8टायाव सिखारो बिदि जागासिनो दङ मेगन मोदै जागासिनो दङ खर' गरम जाजोब्बाय मा खालामनो नोंथांमोनाथ' नुगासिनो दङ ना दैबाना जादों दैबाना दाखा जोमैनि इउटुबाव दैबाना जादों हगार बेसेबां हायो हगार जेबो नङा आं बे लाइभ जोबखांनायनि उनाव नोंथांमोना गासिबो बे भिडिअखौ आपलड खालामफिन रिआपलड खालामफिन बे भिडिअखौ शेयार खालामजोब बयनोबो शेयार खालामाबो आपलड खालाम गावबा गावनि चेनेलाव आपलड खालाम फेसबुकआव आपलड खालाम इन्स्टायाव आपलड खालाम आं गिबियावनो बे बाथ्राखौ होननानै दोनखाबाय आरो आं मेसेज नायथ'ला दे जिखुनु आं फंनैसोल' बाथ्रा बुंनानै थांनोसै एकदमबारे मा खालामबावनो आं दा मथा मथि कपिराइट स्ट्राइक हरनाया 120थानि बारबाय दानो होयो दानो माबायो दानो होयो दानो फैयो नैबे गोदान 1 2 3 4 5 6 7 8 9था बे गोदान दहाय फुङाव होनाय आं 9टायाव सिखारनाय लोगो होदोंमोन एकदम मोदोम मावजोबदों मिथिबायना आंना बे गोथाङा स्ट्राइक जाजोब्बाय ओमफ्राय नैबे गोजाया मोनसे दंबावो इनफ'नि डेट माने इमेलावहाय बिनि डिटेल्स हरबावनांगौ दं बे गोजाया बे मोनसे जाबाय नै मोनसे दंबावो ओमफ्राय बैयाव 6था दं 6थानि बे गोथाङा जाजोब्बाय रिजल्भ एन्ड बे जायाखै मथा मथि बेवहाय मोनथामा जाबायदां जायाखै नैबे जायाखै मोननैल' जादों दा बेखौ आं इमेल लिरफिननांगौ बिराद खस्थ' लिरोलै आंसो मिथिगौ माबायदि लिरदों इंलिश रोङा मोजाङै ओरैबादि खस्थ' लिरदों रोंबाथ' इमेलावनो लागावजोबगौमोन आं खेबसेनो
प्रपारलि इंलिश लिरनो रोङै जाबजों ओरैबादि माथा गरम मारै लिरनो मानो लिरबायल' जायखिया थांजोब्बाय जिखुनु स्ट्राइकनिल' बाथ्रा नङा दिनैनि दिनाव बिराद एक्सन गोग्लैसिगोन मोनब्रै डिस्ट्रिक्टआवहाय अलरेडि जाजोबखाबाय बुस्थुआ मा खालामनांगौ मानांगौ आं जेबो डिटेल्स खिथाथ'ला जिखुनु डाइरेक्ट एक्सननि उनावहाय जों भिडिअ रेकर्ड खालामगोन ओमफ्राय हगारगोन डाइरेक्ट मथा मथि दिनै मोनसे नङा मोनसे गथारगोन भिडिअ माने ओरैबायदि जों केसखौ होबाय केस एप्लाइ खालामनायावहाय लं प्रसेस साइबार क्राइमावहाय मथा मथि मास मोनसेसो नांगौ अब्ला जों बिदिखौ नेनो हायाना माने बिसोर हेक खालामगोन हेक खालामनानै बिसिनि डिटेल्स बरनगोन बिदि खालामजोबगोन बिराद लं प्रसेस जों बेखौ एप्लाइ खालामबाय बे थाबाय थाथों बे केसा बिदि थाबाय थादों आरो जों सिंजों सिं डाइरेक्ट डिटेल्स लानानै नागिरगासिनो दं साफा साफा रावखौबो हगारालै रावखौबो खाथियावबाथ' डाइरेक्ट थांनानै जोदामले लाहैजोबखागोन आं बिमाबो एकदम माथा गरम जाजोब्बाय आंना मोदोम आखाइ मावजोबखाबाय दहाय सिखारनायावथ' बाब मा जायाथाय मबाइलखौनो थुनो रोङाखै आं आरो फंखौसो फन हरबाय आंनो एकदम आं रायज्लायहरनोबो रोङासै सिरिस थाबाय आं एकदम खर' गरम जाजोब्बायलै जों एकदम जानो लोंनो सुख गैला साथामबो मा खालामबावनोथाय दानो थांगोन हमहैगोन निमाहा होदो अनदो उन्दै मानसि बुजियाखै मोनथियाखै नुवाखै खोमा भिडिअखौ जाय इउटुबाव हगारदों बे गासिबो इउटुबाव एक्टिभ गोजा इउटुबाव नायै गोरों गोजाखा बिसोरो गथ'सो मानसिफ्रा दा मा खालामनो जिखुनु बेसेबां हायो नोंथांमोना हेल्प खालामनांगोन आं जोंखौ गामियावहाय जाय चेनेलफोरा हगारदोंब्ला मोनथियोब्ला स्रोदै खबर खालाम कल खालाम आंनाव डाइरेक्ट नाम्बारा ला 7896911238 7896911238 बे आंनि नाम्बार पार्सनेल नाम्बार आं रावनोबो शेयार खालामाखैमोन बे नाम्बारखौ कल खालाम चेनेलखौ मोनथिबानो कल खालाम माबा मोनसे बान्था होबोगोन जों डाइरेक्ट जाय इनफरमेसन होनो हायो फिसाबाबो बान्था होबोगोन जास्ट कल खालाम इनफर्म हर नागारालै रावखौबो आं मा मोनदों बिसोर बेसेबां फैसा खामायदों इउटुबजों बिराद फैसा खामायनो हायो सानदों ना मादों बिसोरलाय जुदि बिदि खामायनो सानदोंब्ला जों मानो इउटुबाव होआखै इउटुबाव होनांगौमोन ना मानो हलाव देखायदों मानो निउआव होदों नोंलाय एथ' लाख लाख फैसा थांदों इउटुबनिफ्राय जुदि मोनोब्ला जों इउटुबाव होनो हागौमोन ना इउटुबाव फैसा मोनालै बाबुमोन नानिमोन नोंसोर मा मोनो इउटुबावहाय नोंसोर गाव गावनि टेलेन्टखौ बाहायनो नाजा गाव गावनि टेलेन्टखौ बाहायनानै नोंसोरनि कन्टेन्ट क्रिएट खालाम गोदान कन्टेन्ट क्रिएट खालाम नट रिआपलड जाय चेनेल गिदिर बिथांमोनाथ' हगारखाया बिसोरथ' मिथिखायो जाय फैसा खामायग्रा बिसोरथ' हगारखाया जायफोरनाव $1 $2 बिदि हाबहांदों बिसोरथ' खामायखाया जायफोरा माने मनिटाइज जाजेनाखै बिसोरसो हगारखायो माने मोनथिया बिसोरो ना माने बेखौ हगारनानै भिउस लानानै मनिटाइज खालामसै आरो दानफिनसै बिदि नोंसिनि टारगेटआ ना बिदि जाया मालाबाबो बिदि जाया बिथांमोनाथ' गाबगासिनो दंखायो गासिबो मोजां मोननानै गासिबो बुंहरदों बिसोरनि बुंहरनायावसो जों गावखौनो गाव एसे एनै कन्ट्रल खालामगासिनो दङ नङाबा जोंना हाइ प्रेसार थांगासिनो दं माइन्डआनो बिदि हाइ प्रेसार जाफुनाय समावनो कल खालामसै आरो फिल्मा बिराद मोजां जादों आगै फिल्मा बिराद मोजां जादों सोरबा कमेन्ट हरबाय सोरबा मेसेज हरबाय सोरबा फन हरबाय बिदियावसो जोंनि दिमागा थान्दा थागासिनो दं एसे एनै कुल जागासिनो दं
जाय बिथांमोनाथ' नायदों बिथांमोनाथ' मोजां